Lojitro development bautamo tai sini single miss national yang dasa panoi bautamo sini sar bele ke hambai bora mulsa kaham ko kota pangai जोंनि त्रिपुरा इन्डिजिनियास स्टुडेन्ट फेडारेशननि तरफनिफ्राय जोंनि जारा बिशालगड़ डिभिजननि बर' दङ बर' जायगायाव आमफ्राय जारा माध्यमिक ताइ 12 पास ओंखा बर' मियाफोर जानाय दङ तामनि बागै होनबा बर' तेव बर' मियाफोर गैया बोला जों बंनो एरियानिफ्राय बंनो जों खाखुलुगै जिबायाफोर दङ हामारियाफोर दङ बेव बोसखाङाव थाङै देम गामगा परिखौ बेव जोंनि स्टेट न जोंनि त्रिपुरानो जोंनि त्रिपुरा साननि बुवा हामो देम जों खायदों इनि जोङो बर' दिनै याफोर दङ जागा जोंनो मानजा फायगा जों लगी एरियानि एमएलए एमडीसी ताइ जेम्स देवरमा ते गयनि एमडीसी कम दङ ताइ एरियानि अग्रा साकार दङ तो जों अमनो जतनो नंनि बिसुंनि साना नायो जे अम खायना दरकार अम बिशालगड़ सिमिया गाव जागा खायजाले दङ तो गदिनो बिएनसीनि बिसुंनि अम खायजाने पुरा स्टेट दै खायसा पटनके और आपरो साइड बर' बोसोरखौ याफार जाखा दिनै ओमफ्राय दिनै was 4 থেকে 500 students senior panan chite kolom yakan thang dong dei om chi dong ni lekhan दिनै बोजाखा 50 मग जाखा दिनै sini Bisalgड़ division bukan somone sini Bisang Konja multi purpose holo of program jenjang dong नरो प्रग्राम बिसोरते दाम बेसार मग दङ जों sini jara class 10 pass out class 12 pass out थानाय बर' बोसोर साल थानाय तेब गाहाम पड़दों जाते ने साबे हातल दंजों ते yang थायावै गाहाम गुरिके बर' बंनि बिसानि जे एम दंनि आई एम नो बर' फाइदों सिदिनि दंनो हागामबाय हामाय नरो नारवाय मग बोसोर साव मा जाफायगा नारवाय मथा मुसिदिनि बरं गोनां याएसए प्रेसिडेन्ट साजा देवरमा ते बरं गोनां एमडीसी उत्तर कुमार देवरमा ते खरसा एमडीसी बरं गोनां सारजाम दरमा महकेल गोबां मासिनि सेलेक्ट बिसरो अजरा दं एमएलए ताकास बय थाङा सारानि ताकासिनि जयनामनि एमएलए बरं गोनां सार सुदेवरा बहाय जों स्पेन मान